दासिमहालागै नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ फुलि नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों सिनायहां सिनायहां। बेयो मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ। लोगोफोर, दासिमबो नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन आरो बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। बेनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। बे भिडिअआव कास्ट महरै दङ दैमु ब्रह्म, सिमा बसुमतारी, राजखुंगुर ब्रह्म। बिथांमोना नैबे भिडिअखौ दानि बावैसो फुलि आपल'ड खालामनानै होलांबाय आरो बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों सान बसुमतारी आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों बजयन्ती बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नायनानै लादो। बे भिडिअनि स्ट'रि डिरेक्सनखौ होदों जोंमा केजि बसुमतारी। दासिमहालागै फुलि नायाखै अब्ला बिथांमोननि बिब' बिनानाव इन्टारटेनमेन्ट नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ नायनानै लादो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअखौ थाब थाब लानानै फैनो हानाय बायदि बिथांमोननि नैबे भिडिअखौ लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। नोंथांमोननो मागो दमासिनि बयनिसिमबो आंनिफ्राय गोजोन हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। लोगोफोर, नोंथांमोनाबो आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। नोंथांमोननि गेजेराव थाबैनो गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ लानानै फैबाय थागोन। बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोनखौ बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। लोगोफोर, भिडिअखौ शेयार खालामनानै होदो।